Sini di sini saya lihat semua itu simpang itu guru di saya goबां सावरायनाय जादों जोंनि बर'नि गेजेराव गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ गुरु बांसिनानो मानिनाय बिनि सायाव मा गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ धोरोम गुरु नङा। बिथांखौ जों जुदि धोरोम गुरुआवनो कनफाइन खालामोब्ला बेयो गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ, हारिमु मोनफ्रोमबो बिथिङाव लिड लादों। मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा गावनि क्रिएटिभिटिखौ लानानै खामानि मावदों, गाव लिडारशिप होनानै गाव खामानि मावदों। माने ब्रह्म धोरोमखौ बिथाङा गिबियाव मोनसे राहा, गाव खामानि मावनायनि राहा हिसाबै लादों आरोखि। मानो होननानै बुङोब्ला बै समाव धोरोमनि बाथ्राखौनो लानानै जोंनि बर'नि गेजेराव समाजखान्थि, न'खरखान्थि आरो हाबा हुखा बेफोरबायदि खुंनायाव बर'फोरनि खान्थिखौ नुनानै गुबुन हारिफ्रा मुगैदोंमोन। मुगैनायावनो थाबथायाखै, मुगैजानानै बर'फोरा खायफा सेल्फिश बर'फ्रा, आं सेल्फिशखौनो बुंगोन आङो, गावनि सिनायथिखौ दोनखुमानानै गुबुन हारिजों थांदों, गावनि रावखौ सोलायदों, गावनि धोरोमखौ सोलायदों, गावनि आइडेन्टिटिखौ सोलायनानै गुबुन धोरोम लादों, गुबुनाव बारस्लायलांदों। ओरैबायदि मोनसे अलखद सम जाबायमोन। दा गुरुदेबआ मा मावनो, बोरै राहाजों बर'फोरनि जि आइडेन्टिटि बेखौ बोरै होबथानो, बे समाव बिथाङा मोनसे बिजाब मोनदोंमोन, धोरोमारि बिजाब सारनित' क्रिया। दा सारनित' क्रियाखौ फरायनानै बिथाङा मिथिबाय जे धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों खामानि मावलांनो हागोन। धोरोमखौ फोसावबाय, फोसावनानै जाय बर'फ्रा जेराव दंमोन, बाथौआवनो दंमोन, बाथौआवनो खायफा थाबाय, कनभार्ट जायाखिसै, आरो बिनिफ्राय गोबां बर'फोरखौ ब्रह्म धर्मआव दीक्षा होबाय। स्पिरिचुवेल गियानखौ गोबां बर'फ्रानो सोलोंबाय। बेनिफ्राय गुरुदेबनि खामानि मावनाया बेयावनो कनफाइन जायाखै। बर'नि जि रांखान्थि हालोद जोबोरै दुरबलमोन, गोरिबमोन बर'फ्रा। दा बेनिखायनो बर'फोरखौ रांखान्थियाव बोरै मोजां खालामनो हागोन, बेनि थाखाय ब्रह्म कम्पानि खुलिदों आरो ब्रह्म गुरुदेबनि सायाव माखासे फोरमायनाय बा बिनि मावलांनाय थांखिनि सायाव फोरमायदों। जों खुलुमबाय। स' दिनै हजुआ, बाक्सानि जिथु हजुआ, बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु 46थि जथुमा, बेवहाय गोबांथार हाबाफारिखौ लानानै सावरायनाय, धोरोमारि सावरायनाय, ब्रह्म धोरोमनि फोसावनाय फेहेरनायनि सायाव सावरायनाय जादों। बे बेलायावनो जों दिनै बर' माहारियाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जितु ब्रह्म धोरोमखौ गायसननानै फोसावलांबाय, फेहेरलांबाय आरो हारिखौ मोनसे फोसाबस्रांनाय आरो गोख्रों मोनसे हारि दानायनि जिथु लामा दिन्थिलांबाय, बेखौ जोङो बावनानै थांजाया। दा दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ जों मानो गुरुदेब होननांदों? बाथ्राया जाहैबाय मा, बिथाङानो जोंनि लामा दिन्थिगिरि। जों दिनै जे समाव दुलाराय भारत हादरा ब्रिटिशफोरनि आन्दाराव एबा सिङाव जोङो सासन जानानै दङमोन, बे समाव फ्रिडम मुभमेन्ट सोलिगासिनो दंमोन। बे समाव गुरुदेबाबो बर' हारिनि थाखाय नारा नाथा नाजादोंमोन। बिथाङा बर' हारिखौ बिराद मोजां मोनोमोन आरो बेनि थाखायनो बर' हारिनि जिथु गोग्लैसोनाय, बेखौ लानानै बिथाङा गाबखांबाय थायोमोन। दा बेनि जाहोनखौ, बेनि रुटखौ, बेनि कजेसफोरखौ नागिरनानैनो बिथाङा दिनै धोरोमनि लामाखौ लादों आरो ब्रह्म धोरोमनि गेजेरजों बिथाङा हारिमुआव, हाबायाव, सोलोंथायाव, धोरोम सिबिनायाव, फोथायनायाव, फारफ्रोमबो बिथिङावनो बिथाङा फोसाबस्रांनाय एबा सोदांनाय लाबोदोंमोन। आरो नोंथांमोनहा मिथिगौ, बिथाङा साइमन कमिसन जिथु शिलंआव फैदोंमोन, बेवहायबो दुलाराय जिथु जोंनि बर' हारि, बिनि गांनाय उखैनाय, दुखु दाहा
बेफोरखौ लानानैनो बिथाङा बे ब्रिटिश साहाब साइमन कमिसनाव बिथांनो बे मेम'रेन्डामखौ गथायहैदोंमोन आरो बिनि थाखाय नोंथांमोना मिथिगौ दिनै जोङो आनडिभाइडेड गवालपाराया दिनै वेस्ट बेंगलाव थांनांसिगौमोन जों दिनै थाङाखिसै बेबायदिनो दङ जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा आरो जोंहा दिनै पलिटिकेल राइट्स दिनै जोङो ST फोरनि थाखाय रिजार्भेसन MLA फोरनि जोंहा रिजार्भेसन बर' मन्थ्रि जों मोननो हादों बै समाव रुपनाथ ब्रह्म बेनि उनावनो जों